फुवा जुथा नगायदे आं जुथा फुवा हले थांबाथ' मोनालै खांख्राइ हबनाय टारगेटआवनो आंनि मबाइला दिनै दैयाव जब्ब' गैया दै सिङावनो भिडिअ रेकर्डसो जालायबावदोंलै मबाइला दैयाव गोलैदोंसो हय खांख्राइखौ हमफिनबावबाय मबाइलखौ दास्रिनानै जाबावदोंसो मबाइला गुदुंनि खांख्राइबाबो हमनानै लाबोथारोलै आं नायलाय बेसोरावनो थावबाथ' आयु हाब्रुजों जाबजों बरन जाबायलै आंजों थाव नाय जा गिदिरखामोन खेबनाय मोनबा सेसखा खांख्राइया जाबाय जोंना हमखांबाय दा जों खांख्राइजों मैस्थाजों संगोन आरोना ओंखायनो दा मैस्था खानो फैबाय नै नायदो नै फानलु सामब्राम गुफुर ओमफ्राय हाइजें जोङो ज' देनानै मिक्स खालामना दोनखाबाय ओमफ्राय उनाव सामब्राम लाबाय सामब्राम लानानै खांख्राइखौ सायनानै दोननानै खांख्राइखौ जोङो सुनानै सायनानै दलर दोनखाबाय आरोना ओमफ्राय जों बेयाव बारा मस्ला मस्लि होआ जास्ट हालदै थाव ओमफ्राय संख्रि ओमफ्राय मैगङाव मैस्था ओमफ्राय इथिं दै एसे नांगौ नालाय ओंखायनो माबाय बिदि लादो पियासखौ जोङो ब्राउन जाजासिम एवबाय थागोन बिनि उनावहाय जोङो मस्ला देनानै दोनखादोंमोन ना जेरै फानलु सामब्राम गुफुर बिदिनो हाइजें बेखौ उनाव होबाय आरोना दा बेखौबो ब्राउन जाजासिम एवबाय थानांगोन आरो ओमफ्राय बिनि उनाव हालदै होगोन संख्रि होगोन बास जाबाय बोखांबानो खांख्राइ बोखांबानो जाबाय आरो बेबि ini polis karena rumah baru फनबो गथ'बो जा डिस्टार्बलै संनायावनो डिस्टार्बथार सारायालाय माथो गिदिङोसोलाय जोंहा खांख्राइया मोजां मोननायनि थाखाय जोंहा दै होगोन बारा होआ एसेल' होगोन मानो होनबा थाब गोबाव लागोन ना ओंखायनो दैखौ एसे होगोन आरो रुइनो आन्था थाखाय जोंना दायो खांख्राइया मोजां मोनबाय मोजां जाबाय
दायो मैस्थाखौ होनायनि समा फैबाय दा मैस्थाखौ होसनसिगोन आरो मैस्थाखौ होसनखांनानै आङो माने भिडिअखौ ना A to Z फुल भिडिअ बानायनो नागिरदोंमोन खिन्थु स्पेस थोआसै आंना मबाइलजोंसो शुट खालामदों नालाय केमेरा स्टेन्डआबो मोजां नङा गथ'फ्रासो ओंखायनो गोलाव माबा खालामनाय जायासै भिडिअ लानाय जायासै बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय जेनेबा नेक्स्ट टाइमाव आंबो गोलाव बानायनो नाजागोन नोंसोरो होमबाबो नायसाबदो आरो फार्स्ट टाइमावलाय जेबो गोरोन्थिखौ मावखायो नङा होमबा सरिलै आं बे ससेखौ भिडिअखौहाय मिउट खालामनाय जाबाय मानो होनोब्ला बेयावहाय एसे वसेस रायलायनाय दंमोन ना आरो एफा बुरजा दै होनानै रानबोबायसो नोङो माइखौ मैथाखौ होसनबाय दायो आङो मैथाखौ होसनखांनानैहाय खननैसो खोबनानैहाय खांबाय आरोना नोंसोरथ' बेसेबां गोबाव एवबानो जाबाय आं खननै खोबनानै खांदों आरो मानो होनबा मैस्थाया मोननो गोरा नङाना एसेबांबो थाबनो रुइखायो आरो बिनि सायाव आं खांख्राइखौबो मोजां फोमोननानै दोनखाबायना दहायहाय बेखायनो आरो आंना खांख्राइजों मैस्थाजों संनाया मोनसिगोन नोंसोरो नुनो मोनसिगोन आंनि खांख्राइजों मैस्थाजों संनायखौ नोंसोरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम एन्ड थेंक इउ गोथाव नुबायना जानो लुबैदों संनानै जादो